खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसियारि बे समाव आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म पागलि जरा पार्ट 1 पार्ट 2 नि जे हानि बाथ्राखौ लानानै बिथां उरखावग्रा ब्रह्मआ गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां उरखावग्रा ब्रह्मआ बुंथिदों जे बे समाव जोंनि सरकारा सोरखौ बा सोरनिबा हाखौ सेनानै सोरनिबा जिउखौ फोजोबनानै इन्डास्ट्रि गायसननो थाखाय सानाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव सोरनिबा हाखौ सेख'नानै बा सेनानै आरो बे समाव सोरखौबा जिउ फोजोबनानै बबेबा मोनसे जायगायाव इन्डास्ट्रि गायसननो थाखाय सिखाङाखै होननानै बाथ्रा बुंथिदों आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव जौगाथायखौ नोजोर बोनानै बे समाव क'क्राझारनि सिङाव थानाय पद्मजरा ओनसोलाव बे समाव थार्मेल पावार प्रजेक्टखौ गायसननो थाखाय थिरां खालामदों। मानोना बे समाव जौगाथायखौ नोजोर बोनानै लाइमोनफोरनि थिसनथायखौ नोजोर बोनानै बे पावार प्रजेक्टखौ लाबोनाय जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। जुदि बे ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा नांथारा जुदि बुङोब्ला बे समाव गुबुन जायगाफोरावबो बा गुबुन जायगायाव बिटिआरनि ओनसोलावनो बेखौ लाखिनायनि मोनसे थासारिखौ जों खालामगोन बा खालामनो थाखाय जों थियारि होननानैबो बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जुदि आसामाव गुबुन गुबुन बिथिंजों नोजोर बोयोब्ला एडभान्टेज आसाम बे एडभान्टेज आसामाव गोबां जौगाथाय बिथिंखौ नोजोर बोनानै बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय इनभेस्ट खालामनो फैदों। नाथाय बिटिआर ओनसोलाव जुदि मोनसे समाव सोंथि जायोब्ला बिटिआर ओनसोलाव बे एडभान्टेज आसामाव बिटिआर ओनसोलाव मा लाबोनो हाखो बे समाव प्रमद बर'खौ सोंथि खालामोब्ला उरखावग्राखौ जुदि सोंथि खालामोब्ला बे समाव मा फिननाय होगोन। आरो बेनिनो बिदिन्थि बायदि जे बे ओनसोलनि जौगाथायनि थाखाय आरो गासिबो लाइमोनफोरनि थिसनथायनि थाखाय बे समाव एडभान्टेज आसामनि गेजेरजोंनो बे समाव थार्मेल पावार प्रजेक्टखौ गायसननाय जादों होननानै बा गायसननो थाखाय थिरांथा खालामदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्मआ। आरो बेनि गेजेरजों बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव सोरनिबा हाखौ सेनानै सोरखौबा जिउ फोजोबनानै बे इन्डास्ट्रिखौ गायसननो थाखाय सिगाङाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बेनि गेजेरजों गोबां सुबुंफोरानो थिसनथाय मोननो थांगासिनो दङ। आरो बे जाखिनि बेवहाय सानैसो सुबुङा दावराव दावसि खालामदों बे दावराव दावसि खालामनाया साननैसो उनावनो बे जोबस्रांगोन एबा गैया जालांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म। आरो बिथाङा बुंथिदों जे बिटिआर ओनसोलनि जायखिजाया जायगायावनो थामहिनबा बे समाव पद्मजरा नङाब्ला गुबुन जायगायाव बे इन्डास्ट्रिखौ जेरैखि जाया लाखिनो थाखाय नाजागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। मानोना बे समाव जौगाथायखौ नोजोर बोनानै लाइमोनफोरनि थिसनथायखौ नोजोर बोनानै बियो जोंनि थाखाय जोबोदनो गोनांथि होननानै बाथ्रा बुंथिदों उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। এইটো চাব বাছবাৰীত যিটো হৈ আছে তাৰ কাৰণে কিন্তু অনুশোচনা কৰিব পাৰিছে। এদিন আদানীয়ে গুচি যাব তেতিয়া এইবিলাক মানুহে আমাক শকনি দিব, গালি শকনি দিব আৰু আফচোচ কৰিব যে ইমান ডাঙৰ এটা প্ৰতিষ্ঠান আহিছিলে, অনুষ্ঠান আহিছিলে প্ৰতিষ্ঠান আৰু পুঁজি বিনিয়োগ আহিছিলে, এইটো ধৰি ৰাখিব নোৱাৰাৰ কাৰণে বিটিআৰৰ অৰ্থনৈতিকভাৱে কি লোকচান হৈছে। কাৰণ আজিৰ দিনত ভাৰতবৰ্ষত কোনো ঠাইত দেখা নাপাব যে ইণ্ডাষ্ট্ৰি আহিলে ইণ্ডাষ্ট্ৰি নালাগে। আৰু ইণ্ডাষ্ট্ৰি অহাটো চবেই বিচাৰিছে। এতিয়া যদি আমিতো জবৰদস্তিকৈ নিদিওঁ, কাৰোবাৰ মাটি খালি লৈ কাৰোবাৰ জীৱন লৈ পেলাই আমি ইণ্ডাষ্ট্ৰি বনাবলৈ যোৱা নাই। কিন্তু তেওঁলোকক বুজনি দিব দিছে যে আমাৰ কি লাভ হ'ব। তথাপিও যদি নেৰে আমি বিকল্প পথ উলিয়াম। আমি যেনেকৈ হ'লেও বিটিচি অঞ্চলতে ৰাখিবলৈ চেষ্টা কৰিম। নহ'লে কিন্তু আপাৰ আছাম বা মধ্য আছামত গুচি যাব। আৰু যেতিয়া গুচি যাব তেতিয়া এই একে মানুহবিলাকে আমাৰ গালি শকনি দিব যে ইণ্ডাষ্ট্ৰি কিয় ৰাখিব নোৱাৰে। যোৱাকালিলৈকে এই বিশেষ ৰাজনৈতিক দলৰ মানুহে আমাক আলোচনা কৰিছে এডভান্টেজ আছাম আহি গ'ল, বিটিচিত কি বিনিয়োগ আনিছে, কি ইনভেষ্টমেণ্ট আহিব নোৱাৰিলে প্ৰমোদ বড়ো ইজি ব্ৰহ্ম একো কৰিব পৰা নাই। আজি আহি গ'ল 30,000 কোটি টকা। এই অকল মানুহে এইটোকে আকৌ প্ৰতিবাদ কৰে। ছদ্মবেশী কিছুমান ৰাজনৈতিক নেতাৰ উচতনিত এনেকুৱা উত্তপ্ত পৰিস্থিতি হৈ আছে। আমি জানো 2-3 দিনৰ ভিতৰত গোটেই পৰিস্থিতি সলনি হ'ব।